जिथु आइ रिभार सेरफाङाव मागा दमासि फेस्टिभेल खुंनाय जासिगोन। बे समावहाय नैबे फुंबिलि समाव नोंथाङा आलासि हिसाबै बाहागो लानानै मा फोरमायथिगोन? जों जोबोद मोजां मोनदों बे जायगायाव जोंनि बिजेपिनि मोनथाम मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफ्रा बे फेस्टिभेल खुंनो आखायाव लादों। बेनि गाहाय ओंथियानो जाहैबाय दैमा। जोंनि बर'फ्रा दैमाखौ बिमा हिसाबै मोजां मोनो आरो बे दैनि गेजेरजोंनो खेथि बाथि खालामनानै थांनानै थादों। ओंखायनो दिनैहाय बेवहाय बे दैमा बिमाखौ मान होनायजों लोगोसे बे जायगायाव मोनसे दमासि फोरबोखौ जिहेथु जों फालिबाय थायो, बे फालिनायजों लोगोसेनो जोङो जोंनि बे दैमा बिमाखौ फुजिनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि आरो खाथि खाला गासैबो थानाय मानसिफोरनि कला क्रिस्टि बायदिखौ दिन्थिनो थाखाय बै आखायाव लादों। बेवहाय बर'नि दानाय लुनायखौ एसे एनै डिसप्ले खालामगोन, संनाय खावनायखौ डिसप्ले खालामगोन, मोसानाय कला क्रिस्टि गासैबो जाजोबगोन। बिदिनो बायदि रोखोमै बेहाय जिनिसखौ बेहाय दिन्थिफुंनाय जागोन। आरो बेहाय आसा खालामदों गोबां मानसियानो बाहागो लाफैगोन। आरो बेनि गेजेरजों जोंनि बे थांनाय समाव बेहाय दैजिं फेस्टिभेल हिसाबै फालिनाय जायोमोन, जिहेथु माखासे असुबिदा थानायनि थाखाय बेखौ खालामनो हानाय जायाखै। दा एबार बेखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय दस्रा नामै बेखौ खालामनो हानाय जादों। आरो बेहाय माइहुं फेस्टिभेल बेखौ खालामनाय जादों, मागो फेस्टिभेल। आरो बेहाय दिनैहाय जोंजों दंखायो, जों बे गेटखौ बेखेवबाय आरो दाहायनिफ्राय जागायगोन, मथा मथि 10-12 दिनसो हयथ' जागोन। बेवहाय जोङो आसा खालामदों गोबां मानसिया बाहागो लागोन। आरो जों बेवहाय आंजों लोगोसेथ' जोंनिनो मानगोनां बे समस्थिनि MLA Ajay Kumar राय आरो जोंनि बे समस्थिनि MCLA Prabhat Basumatary दं आरो जोंनि पार्टिनि गासिबो दं। आसा खालामदों बे फेस्टिभेलनि गेजेरजों रंजादों मानसिफ्रा, रंजानायजों लोगोसे जाहाथे खुनु इनडिसिप्लिन जाया, डिसिप्लिन भाबै जाहाथे जों खालामलांनो हायो, जोंनि गेजेराव गोजोननाय खौसेथिखौ जों लाबोनो हायो। दिनै जोंनि गेजेराव खौसे फैबाय आरो सान्थि फैबाय। बे सान्थिनि गेजेराव जोङो गाव गावबाव हारि माहारिनि राव हारिमु बायदिसिनाखौ दिन्थिनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि थानानै जों जौगाखांनायनि हाबा मावनो हायो, जों बेखौ लुबैदों। दिनै मानसिफ्रा बयबो माइ हाबाय, माइ हानाया जोब्बाय, माइ थिखांबाय, एसे रिलेक्स एसे रंजानाय लुबैनानै बयबो जेनेबा दमासि जाबाय। बे जानायजों लोगोसेनो जाहाथे जों बयबो खौसेयैनो गाव गावनि मोजां मोनलायनाय अनलायनायखौ फिलिंसफोरखौ जों दिन्थिलायनो हायो बे फोरबोनि गेजेरजों। बेखौ खालामनो नाजानायखौ आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो जाय बिथांमोना बेखौ अर्गानाइज खालामदों। गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेफाजाब होगोन सार? गिबि खेब हिसाबै गभर्नमेन्ट हयथ' निस्सय जेबो होनो हाथ'वाखै, निस्सय खालमासिफोरनिफ्राय साबसिन हामसिन जागोन, जिहेथु बेवहाय बाजेट थागोन बायदिसिना थागोन, ओंखायनो साबसिन जागोन जों आसा खालामदों। गिबि खेब माइहुं आइ रिभार मागो दमासि फोरबो 2023 मायथाइ दिनैनिफ्राय जागायजेननाय बे हाबाफारियाव जि जोंहा थिखानाय हाबाफारि दं दिनैनि थाखाय। दिनै जोंहा प्रथमाव जोंहा जोंनि बे सेलेब्रेसन कमिटिनि जा फ्लेग हइस्ट जाखांबाय। बेनि उनाव जोङो धोरोम बिथिङाव जोंनि बर'फोरनि गुदि धोरोमा बाथौ धोरोम, बे हिसाबै जोङो बाथौ धोरोमनि मोनसे बाथौसालि जों गायसनबाय आरो बेखौ जों बेखेवबायबो इसोरनि मुङै। आरो जोंनि बे सेलेब्रेसना जाहाथे जों जि सानसिम जों फालिनो मोनगोन बेसिमाव जोंनि बाथौ सोरजिगिरि आफा गुरु जिउमाया जोंखौ बे हाबाफारियाव मोजाङै मदद होगोन एबा सान्थियै जों बे फोरबोखौ खुंफुंनो हागोन। बेनि थाखाय जों आफा बोराइ बाथौनाव जोङो आर'जबो गाबखांबाय। आरो बेनि उनाव दासो एसे सिगां जों आलासिफोर सौफैनाया एसे लेट जानाय हिसाबै जोङो लेटलियैबाबो जोंनि मेइन जोंहा गेट एन्ट्रि गेट जोंहा बे गेटखौ दासो सिगाङाव जोङो रिबन हास'नानै जोङो बेखेवखांबाय। जोंनि मानाव गेदेर EM BTR नि EM मुस्रि रेवरेवा नार्जिहारि बिथांखौ लानानै आरो लोगोसे जा बिजनीनि MLA मुस्रि अजय कुमार राय बिथांनि नुजाथिनायाव जों जयैनो सेलेब्रेसन कमिटि आरो EM आरो MLA जों जयैनो आरो जा MCLA दङ सुबायझार समस्थिनि प्रभात बसुमतारी बिथांखौ जों लोगोसे जों दिनै रिबन काटिं खालामखांबाय। आरो जोङो एसे उनाव जा नैबे मेइन आलासि बेखौ जों बेखेवथ'वाखै, आलासिया दा 12था 1थायाव सौहैगोन, बेखौ जों खालामगोन। दा जोंनि मानसिफोरनि गेदारिङा दासो जाहांदों आरो दिनै जागायजेननाय हिसाबै हयथ' जोंहा एसे सेरेंगा जागोन। खिन्थु बे फैबाय थानाय बे जेनाखि दिनाव जोंनि हाबाफारिया गोबां रायजो राजाफ्रा फैगोन, हेफाजाब फैगोन, बेखौ जों मिजिंथिदों। माब्ला माब्ला मा मा प्रग्राम जागोन? आচ্ছা, दिनैहाय जोंहा बे प्रथमाव बे बेखेवनाय हाबाफारिया जाजोब्बाय बा जालांबाय थागोन। जा एक्सप' दं, ओरै मिना बाजार दं, सार्कास, ओमफ्राय ओरै स्टल थाबाय, बेखौ जों एसे उनाव बेखेवगोन। दा जों मोनानि बेलायाव हारिमु जोंहा दिन्थिफुंनाय दं, बेवहाय मेथाइ खनफैगोन जा जोंनि सासे रिनाउन्स सिंगार जोंनि बर'निनो मुस्रि नयन नार्जारि बिथां फैगोन। बेजों लोगोसे सासे जोंहा आं नामखौ गोसोआव थायाखिसै, सासे जोंहा सिंगार बा मोसाखावरि सासे जोंहा आइजो फैगोन, बिथां फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे ट्रेडिसनेल कालसार मोसानाय गोबां बर'फोरनि राभा, गार' बा नेपालि, आदिबासि बिनि जा मोसानाय बे दा जोंहा स्टेजआ दाबो कमप्लिट जायाखै। स्टेजआ कमप्लिट जानायनि उनाव बे मोसानायनि जों हाबाफारिखौ जों लागोन। रायजो राजाखौ फैनो थाखाय ओमफ्राय औ नंगौ, रायजो राजाखौ जों खावलायनाया बेनो, खारन नै बेहाय बे फेस्टिभेला जाहैबाय जोंहा जोंनि राव हारि माहारि जे बर'नि अनगायै गोबां जाथि माहारिफोर थाबाय, मुस्लिम, नेपालि, बाङालि, राजबंसि, आदिबासि, बिहारि बा हिन्दी बासि बा बर'फोर बेसेबां बेहाय दङ। बेवहाय जोंनि रायजो राजाफ्रा निस्सय बे फेस्टिभेलाव फैगोन, हेफाजाब होगोन आरो जोंनि बे फेस्टिभेलनि जे जों लाहार फाहार खालामदों बेखौ समायना खालामफैगोन। बायलाय फानलाय बुस्थुफोर बाहाय ट्रेडिसनेल बुस्थु मोनगोन बा आदुनि माखासे जिनिसखौ मोनगोन, फिथाइ सामथाइ आरो जोंनि बर'फोरनि फिथा सौराइ बायदिसिना सिथाव गोबां बिदिनो बायनानै मोनजागोन। दा बिनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायो। सारा दिनैनिफ्राय जागायनानै माब्लासिम जागोन? दिनैनिफ्राय जागायनानै जोङो दा पारमिसन हिसाबै जोंनो दा 26 जानुवारि थानायाव गेजेराव 25 आ 26खौ दोनथ'नो थिनदों। जोंनिया दिनैनिफ्राय लानानै जों 24 24 जों जानुवारिसिम खुंगोन आरो बिनि उनाव 26नि उनाव हयथ' जों आरो सानथामजों रिजुम प्रग्राम जों लाफिननो नागिरदों, बेखौ जों रायज्लायगासिनो दं। अलरेडि जोङो जायहा बेखौ पारमिसन होगोन बिथांखौबो जों मैया एसे इंगित होबोदों हिसाबै जों निस्सय जोङो जेरै टारगेट जों 11 साननि थाखाय जों जिथु टारगेट लादों बे टारगेटआ हयथ' जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिदों। बे हाबाफारिखौ खुंनायाव माहारिया मा उन्नति जागोन? बे हाबाफारिखौ खुंनायाव जोंहा बे जोंनि गोदोनि बर'फोरनि बा गोबां जाथि माहारिफोरनि जे अरिजिनेल जे कालसारफोर बेफोर जिनिसा गोमालांनो हमबाय। दा बेफोरखौ खुंफुंनो दिन्थिनोबा जोंहा बे फेस्टिभेलनि गेजेरजोंसो जों गासैबो दिन्थिफुंनो थाखाय जोङो खाबुखौ मोनो। दा बिदि खुङाब्ला जों गावबागाव हारिया गावबागाव बिदिनो खेल माखासे जिनिसजों गोमालांनो नागिरदों। ओंखायनो बे फेस्टिभेला जोबोद गोनां खौसेथि आरो खारन जोंहा BTR आव गोजोन थासारि फैबाय। बे हिसाबै गोबां जोंनि हारि माहारिया फैनानै गाव गावनि जेनाखि हारिमुफोरखौ बा गाव गावनि जेनेखा माबाफोर मा होनो कालसारफोर बेखौ दिन्थिफुंगोन। आरो बे हिसाबै जोंहा निस्सय जोंनि माखासे बे सिंगारफ्रा जोंहा नेसनेल सिंगार बायदिसिना गोबां माबाफोर थाबाय जोंनि बर'फोरनि जोंनि गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन हारिफोरनि सिंगारफोर बिथांमोना बेबायदि स्टेजाव फैनानै जुदि खनफैनो मोनोब्ला जोंनि निस्सय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो बेफोरखौ थुलुंगाखांगोन आरो बेखौ सोलोंनानै माखासे गावबो पार्सनेल मोनसे पारफरमेन्सखौ लानो हागोन। बेखिनि चान्सखौ जों होलांगोन आरो बिदि खालामब्लासो जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि मोजां माबायाव बाहागो लानो हाहैगोन। बेखिनि।